रनाय 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्पनि सायाव आङो मोनसे भिडिअ' लाबावनाय जाबाय। बेनो जाहैबाय मुख्यमन्त्री उद्यमिता अभियान। बे स्किम गोदाननि जोहै आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 10 निफ्राय 50,000 सोनो थांगासिनो दं। नाथाय गोबां मानसिफोरानो बे रांखौ मोनाबो जानो हागौ। नोंथांमोना मोनसे खामानि मावनानै लानांगोन। मा खामानि मावनांगोन आङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों देखायगोन। आरो नोंथांमोना गावबागावनि सेल्फ हेल्प ग्रुपआव नामा नोंथांनिया रोखा दंना गैया, नोंथाङा बेखौ बोरै मबाइल फननि मददावनो चेक बानायनो आङो दिनैनि भिडिअ'आव A to Z प्रसेसआव देखायगोन। जाय बिथांमोना गोदानै सेल्फ हेल्प ग्रुपआव नाम चेन्ज खालामदों, एड्रेस चेन्ज खालामदों, नाम सोसनदों, आङो बेनि प्रसेसखौ देखायखांबाय। थेवबो गोदान भिउवारफोरनि थाखाय आङो नैबे भिडिअ'खौ लाबावदों, जाहाथे सेल्फ हेल्प ग्रुपआव सोनो लागा रांखौ गासैबो मानसिफोरानो मोननो हायो। दानिया जोङो नायगोन, नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपआव जाय बिथांमोना नाम दं, नोंथांमोनखौ मोनसे खामानि मावनो होदों। नोंथांमोनखौ DBT बेखौ नोंथांमोनखौ बानायनो खोथादों। DBT आ मा? बियो नोंथाङा नोंथांनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक बानायनांगोन। अब्लानिया नोंथाङा बे DBTखौ इजियावनो कानेक्ट जागोन नोंथाङा अब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौ मोननो हागोन। नैबे DBT आ नोंथांनिया कानेक्ट जानांगोन, अब्लासो नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौ मोननो हागोन। नोंथाङा बेखौ चेक बानायनो रोङाखैब्ला आङो बेनि प्रसेसखौ देखायखांबाय। नोंथाङा बेखौ आधार कार्डनि पर्टेलाव थांनानै चेक बानायनो हागोन नोंथांनि DBT आ कानेक्ट जादोंना जायाखै। नोंथाङा बे DBT आ कानेक्ट जाबासो नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौ मोननो हागोन। रोखायै लिरनानै होखादों। नोंथाङा DBTखौ कानेक्ट बानायनानै लाबानो जाबाय, जुदि नोंथाङा DBT कानेक्ट बानायाखैबा। दानिया जोङो नायगोन, नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंनि नामा दंना गैया, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो। नोंथाङा बेखौ चेक बानायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन SHG रिपर्ट। आङो नैबे पेजनि लिंकखौ भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव डाइरेक्टै फैनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव स्टेट, नैबेयाव इन्डियानि गासैबो स्टेटआ थागोन। बेयाव नोंथाङा गावबागावनि स्टेटखौ बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। आं हमना ला बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ आङो बेयाव सिलेक्ट खालामनानै होबाय। दानिया नोंथाङा बेयाव गावबागावनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेबायदि ब्लक थागोन, नैबेयाव ब्लकनि नाम थागोन। नोंथाङा गावबागावनि ब्लकखौ बेयाव सिलेक्ट खालामनो नांगोन। दानिया बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव गावबागावनि ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव मोनसे ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट बानायनानै होबाय। दानिया नोंथाङा गावबागावनि भिलेजखौ सिलेक्ट बानायनांगोन। जोङो बेयाव मोनसे भिलेजखौ सिलेक्ट बानायनानै होबाय। भिलेजखौ सिलेक्ट बानायनानै दानिया नोंथाङा गावबागावनि बेयाव ग्रुपनि नाम थागोन। नोंथांनि गामियाव बेसेबां ग्रुप दं, नैबेयाव फैगोन ग्रुपनि नामा। नोंथाङा बेयाव गावबागावनि ग्रुपखौ सिलेक्ट बानायनांगोन। जोङो बेयाव मोनसे ग्रुपनि नामाव थुबाय। ग्रुपनि नेमाव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नोंथांनि बेयाव स्टेट, डिस्ट्रिक्ट आरो ब्लक, VCDC आरो गामि आरो बेयाव सेल्फ हेल्पनि ग्रुपनि नेम बेबायदि सिलेक्ट खालामनांगोन। नैबेयाव गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपनि गासैबो नोंथांनि डाटाया गेवगोन। नोंथांनि मेम्बार ID, नोंथांनि ग्रुपआव खैजोन मेम्बार दं, बेयाव मेम्बारनि आइडिखौ नुदों। बेयाव मेम्बार नेम आरो फादार, हासबेन्ड नेम, जेन्डार, बेयाव गासैबो बेबायदि डाटाया रोखायै खिथिब्ला नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि सोनो लागा रांखौ नोंथाङा मोननो हागोन। जास्ट नोंथाङा मोनसे खामानि मावनो होदो। नोंथाङा आं बेखौ खेबसे बुंफिनबाय, DBTखौ कानेक्ट खालामना लाबानो जाबाय आधार कार्डजों बेंक एकाउन्ट। नोंथाङा बेखौ थाबैनो चेक बानायना लाबानो जाबाय DBTखौ। दानिया नोंथाङा बेबायदि प्रसेसै बेखौ नायनानै लानो हागोन। आङो बेनि प्रसेसखौ देखायखांबाय। बेखौ आङो गोदान भिउवारफोरनि थाखाय लानानै फैदों। नोंथाङा 16 जानुवारिनिफ्रायनो बेखौ एप्लाइ बानायनो हागोन। बेनि एप्लाइआ बोरै जागोन बेखौ रोखायै बानायना होआखै। नोंथाङा बे 16 जानुवारिनिफ्रायनो सेल्फ हेल्प ग्रुपनि बे स्किमनि थाखाय नोंथाङा एप्लाइखौ बानायनो हासिगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिनो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।